जेकेटखौ लाबोनोसै नामा फंबाय? आं बाजारनि बर' मानसिनि गस्ला लंपेन्ट दखान बायनो फैदों आंना सासे लोगोआ। दखाना हेभिखा मालखि माल बरिया विन्टार सिजननि हेभि क्रिसमासनि ड्रेस लानोबा गोदान गोदान लांफैनो हागोन। निउ इयारनि आदानाव आदेर बहुत माने खमायना हरो बर'जों बर' थगाया जेसेबां हायो एसेबां खमाव आरोना कास्टमारखौनो माने फिदिंनानै हरफिनखाया माने 50 थाखा 100 थाखा 10 थाखा लाब जाबाबो माने रटेसन खालामबाय थानांगौ जायो हिट कालारखौनो हरगोन र' जाखांफुनाय सासे बर' बिजनेसमेन दतमा बाजारनि आदाया आदानाव दाउ फार्मबो दङ। दाउआ दा खयस'था दं आदा? दाउआथ' 1000थासो दङ दा। फायखारि फैयाखै? फायखारिया ओरै चिराङाव अर्डार फैदोंमोनलै 3.5 कुइन्टेलनि खाम्फानि फंबायनि हाबाखौ जानुवारि 24 तारिखआव खबर लाहरखाबाय आंनाव हरगोन हरनायनि बेनो लाहार फाहार खालामदों। बरिया गुड निउस ना बरिया साक्सेस जानांगौ मोनजोबगोन गासिबो। फंबाया जिन्सखौ लामारगोन दे दे बिदिखौनो हाले बिदि खालारखौ मोजांखौ हर दे मोजांखौनो हरगोन माने ओइथिं बर' मानसिनि दखान दंबावो दिनै खुलियाखै शनिबारखाय रेस्ट लादों दा ओइथिंनिया दंमोन। ट्रायल खालाम नामा नाङा गोदनाव ओरैनो नायबानो हमनो हायो ना ओरै माबा होननानै गासिबो बे आं खमनिनो हरदों हरनो ना सनमाननि खोथा दंना बेखौ खमनि हरबाय आं। फंबाया गामसा गाननानै ट्रायल खालामनानै फसायबाय लंपेन्टखौ थिग थाक ग्रोब हामदों जाहैबाय आरो क्वालिटिखौथ' बुंनांखाया क्वालिटियाथ' एकदम CNB दा बेसेबां लागोन आदा प्राइसआ? रेटआथ' 1800मोन बियो 1800मोन बेखौ डिसकाउन्ट खालामनानै दा आंबो नोंसोरखौ नायनांगौ आंनि खालि लाबखौल' लाबा जानाय नङा ना माने आंना दा दखाना 3 बोसोरल' रानिं जादों दासो 3 बोसोर रानिं आं गासिबो कास्टमारखौ हम लयस रेटआव हरनानै माने आखायाव लाग्रोजोबनोसै ओमफ्राय उनावबाबो बारा लागोन मागोन बिदि नङा सब समायथ' रेटआ एखे थाबाय थाया एखमबा 10 थाखा 20 थाखा बाङो बे हिसाबै आं लागोन केरिं चार्ज बे नट चार्ज माबानानै बेफोर बांद्रायखौ लाया। सक्सआ आंनाव मेड इन करियानि दं मोजां बा बियो 1500आव फैसिगोन आदा बियो दे आं हरबायानो 1500आव बिराद मोजां लंपेन्ट आं खालि 1800निमोन लाबखौल' नायबाय थाबाय 1500आव हरबाय। नैबे सक्सआ जाहैबाय मेड इन करियानि हाबानि बियो सक्स लाबावसै सक्सआ नैबेबो मोजांमोन क्वालिटिया ओमफ्राय बेबो खेव नायबा मिथिगोन माने जुथाबो दं स्पर्टसो नायदों जुथाबो दं स्पर्टस शु बे सुंबो बावगोन नों आथिङाव सोगोनथ' आथिङाव सोंबा बेयो बेसिमल' हरनो हायो माबायोबा फसायोबा खालारखौ जेकेटखौ लाबोनोसै नामा फंबाय? अलिभ ग्रिन बियो आंनि भिडिअनि बरिया नायग्राफ्रा जेकेटबो मोजां मोजां मोनो आदानाव टफिखौ मा होनो बेखौ फैला मेला गानग्रा नामाथाय हिट नुदोंना एसे कमेन्टआव होनहरदो टफियाथ' बिराद स्टाइल नुदों कालारा नै मेला मोनबावगोन नैबे गोजां बोथोराव बे पिकनिक जानायफ्राव बे फुल ब्लेक नङा नायनाय दङ ओरै सिङाव थाङा नङा बे डाबल सिङाव नैबे रेनकट आदसा थ' बिदिब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै मिजिंथिबाय एसेनोसै नोंथांमोनहा बायफैनो हागोन दतमा बाजाराव मैगं बाजारनि खाथियावनो नांजाबलायनाय थांथ'सै आदा औ दे बाय मालाबा फैबावगोन नै फंबाया लाबाय औ दे